तामुलपुर जिल्लानि नागाजुलिनि 1 नं दङारगावआव खासि बिसि बुथारनाय जाथाय समबार हरनि 7 रिंगा 30 मिनिटसोआव गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव जिउ गोमायो रतन मंडल मुंनि 35 बोसोरनि लाइमोननि थैनाय सेंग्रानि न'आ काउली ओनसोलनि बिहंगपुराव थांनाय साननैसोनिफ्राय 1 नं दङारगावआव सोमोन्दोनि न'आव थानानै ओनसोलाव हाजिरा खामानि मावबोदोंमोन। मिथिनो हानाय बायदियैब्ला समबारखालि हराव गुवाबारि हाथाइनिफ्राय फैफिननाय समाव 1 नं दङारगावनिनो सरला मंडल मुंनि सासे आइजोजों माबा मोनसे बाथ्रायाव रतना नांज्लायो आरो सरला मंडल मुंनि आइजोआ रतनखौ गोबौ हाथियारजों गोदोनायाव जखम खालामो। आइजोनि गाग्लोबनायाव रतना लामायाव गोग्लैयो आरो दसे उनावनो जायगायावनो जिउ गोमायो। आइजोखौबो माखासे सुबुंफोरा बुनानै जखम खालामो। आइजोखौ न'नि सुबुङा उनाव नागाजुलि मडेल हस्पिटालाव गिबि फाहामथाय होनानै जौगा फाहामथायनि थाखाय गुवाहाटीआव दैथायहरो। जाथायनि खौरां मोननानै तामुलपुर पुलिसआ जाथाय जायगायाव नुजाथि हैनानै तामुलपुर थानायाव गोथै सहखौ लाबोयो आरो पुलिसआ जाथायनि बिथिङाव नायबिजिरो। तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।